नै बिसा जोंनि ओंखाम संग्रा आफादनि मावफुं सोद्रोमा बिथाङा दिनै मा संनो नागिरदों नोंथांमोना नायनो हागोन देखायथ' आङो नै नै संख्रि होनो नागिरदों मायाव होनो नागिरदों नोंथांमोनखौ एसे कनफिउस दोनबावगोन आं देखायथ'वा माथो हिन्दीफोरना देखायथ'वा थाब थाबखौनो सारप्राइज खालायो नोंथांमोना सानदों नामा बे अमा बेदर ना बायदिसिना नामा बिनि मोनसेबो नङा बियो देखायहां जाबाय आं नै खुसिया रद' मस्ला लागायगासिनो दं बिथाङा नै थावाथाय सन्देहस जाबाय हालदैसो होदों नै संख्रि हालदैनि मा बानलु गुन्द्रा नै बियो बानलु गुन्दै होनो बर'नि औ नैबे मा बेबा मिट मस्ला नै बियो जादों एसेलाय गोथाव नुदों संनाय खावनायनि मावफुं सोद्रोमा बिसा नै ओंखाम संग्रा किटचेन बारा गोबाव जायाखैबो थानाया गोदानसो सप्तासेल' जादों जोंनि रुम गोदान बियो किटचेन लागायबाय नै बिथां लागायबाय गोथाङैनो जागासिनो बायदि नुबाय माथो बरिया सामब्राम माथो सामब्रामनो आखाइ सुयोब्रा बोरै जागोन जाखो नै माबा खुसियावनो लागायखाबायसो हमनो हाला बुजिबाय जाबाय नामा सामब्रामखौ लागायखायो माथो नङालै बेबा इउटुबावसो नुदों बारा नुवाखैहाय आंनि माबा बियो फर्मुला बेखौनो इउटुबाव नायनांगौ गोथाङै जागोन साइज जाखोरा ना रुखानायसो नुवाखै आरो बेखौ मा खालायगोन दसे दोनथ'नोसैब्रा बिदिनो लागायनानै औ 2-3 मिनिट संसिगोन खोमालै आसला संख्रि एसे होबावबाय दाबो माथो गोथाव नुयोब्रा गोथाव जायाखै नामा दिनै हले थिगसे जानांगोनलै हिन्जावनि ओंख्रि संनायखौ खुसिया संनायखौ बादा नाङालै हाथाइनिखायनो मा बादा होसोनो नोङो ओरैनो हरदोब्रा संग्रायाबो ओंखाम ओंख्रिखौ लेखायाव जायो मानसिखौ नायथों संनाय खावनाय आफादनि मावफुं सोद्रोमा बियो माबा आफाद बिगियाननि आफादनि सेक्रेटारि कर्स लानो हायो बिथांजों लानोबा संनाय फैनोसै नों फार्स्टआव संखोना ना फर्मुला जाखोरा आं फर्मुला गैयालै फार्स्टआवसो जाबाय एसे हरो नोंबो जाबाय आंसो फोरोंनाय लासै औ नोंगौ स्टार्टखादा दा मोनबा देखायनोसै बिदि खुसियाखौ गोदो संनो नांगौ नै दोनजोब्बाय एबार खोबनानै दोनसै दा मोनबा देखायनोसै मारै खोबगोनलै कुकाराथ' मोजां नङा दा बानायलायनांसिगोन बिदि संनो बानायसै जाबाय र' नोंहा माबा गोदौखांखाया जाबाय अके बाय जाबाय नामा जाबायहाय टेस्टी दावरी संगी नी Sudah undang.